हेलौ लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ खनसेबाव बरायबावबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव आं खिन्थागोन जे नोंथाङा गुगल एडसेन्स को माब्ला क्रिएट खालामनांगौ माब्रैहाय क्रिएट खालामनांगौ बोरै क्रिएट खालामनांगौ बिनि सोमोन्दै आं बे भिडिअ'आव नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांमोना बे भिडिअ'खौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलाङोबा बे भिडिअ'निफ्राय नोंथाङा माखासे नलेजखौ गियान खालामनो हागोन मानो होनब्ला जोंनि गोबां माखासे इउटिउबारफोर दङ बांसिनानो केसा ओरैबायदि माने गुगल एडसेन्सजों रिलेटेड माने गुगल एडसेन्सनि रिपर्ट माने गाव गरबर जानाय गुगल एडसेन्सनि गरबर जानाय सोरनाबा एक्जिस्टिं एकाउन्ट दङ सोरनाबा बेफोरबायदि डुप्लिकेट एकाउन्ट बायदि रोखोमनि सोरनाबा जिमेल आइडि सोरनाबा जिमेल आइडि बावबाय गुबुन जिमेलजों माब्रैहाय आरो गुगल एडसेन्सखौ बानायबावगोन गावनि मोनसे चेनेलाव बेफोरबायदि बिनि डिटेलै आं नोंथांमोननो खिन्थागोन जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि भुलखौ नोंथांमोना नेक्स्टआव मावा अब्ला भिडिअ'खौ नायलांदो लोगोफोर बांसिनानो आंनाव माया गुगल एडसेन्सनि रिलेटेड बांसिनानो आंनाव केस फैयो माने प्रब्लेम गुबुन बांसिनानो गुगल एडसेन्सनि बागै आंनाव बेफोरबायदि मेसेजफ्रा फैयो जे आंनि गुगल एडसेन्सआ ओरै थोरै जादों होननानै बाट नोंथाङा गुगल एडसेन्सखौ क्रिएट खालामनायनि सिगां नोंथाङा माखासे क्राइटेरिया इउटिउबनि जिथु क्राइटेरिया बेखौ नोंथाङा कमप्लिट खालामग्रोनांगोन दा नोंथांनि कुइसना जाहैबाय जे जों गुगल एडसेन्सखौ माब्ला क्रिएट खालामनांगौ अके अब्ला गुगल एडसेन्सखौ क्रिएट खालामनो थाखाय जोङो बयबो मिथिखायो चेनेला मनेटाइज जाग्रोनांगौ बिनि सिगांबो खालामनो हायो बाट आङो नोंथांनो चेनेल मनेटाइज जानायखौ सिगां आं खिन्थाग्रोनि नोंथाङा जेब्ला इउटिउबनि क्राइटेरिया कमप्लिट खालामबाय इउटिउबा मोननै रोखोमनिफ्राय जोङो चेनेलखौ मनेटाइज खालामनो हायो एडसेन्सनिफ्राय रांखौ मोननो थाखाय मोनसेया जाहैबाय शर्ट्स आरो मोनसेया जाहैबाय लं भिडिअ शर्ट्स भिडिअनिफ्राय जोङो 1000 साबस्क्राइबार गेइन खालामनांगोन आरो 10 मिलियन भिउस 90 डेजनि गेजेराव खालामनांगोन अब्ला नोंथांनि चेनेला मनेटाइज जागोन आरो लं भिडिअ बानायोब्ला नोंथाङा लं भिडिअनिफ्राय जोंहा 1000 साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स टाइम भेलिड वाच टाइम नोंथाङा गेइन खालामनो हानांगोन बिनि उनाव नोंथांनि क्राइटेरिया कमप्लिट जागोन नोंथाङा मनेटाइज खालामनो हागोन अब्ला जोङो गुगल एडसेन्सखौ गुगल एडसेन्सखौ बानायनो थाखाय जोङो इउटिउबनि क्राइटेरिया कमप्लिट जाबासो जोङो गुगल एडसेन्सखौ बानायनांगौ मानो होनबा बेयाव अपसन फैखागोन जे नोंथाङा क्राइटेरिया कमप्लिट जाबाय नोंथाङा मनेटाइज नोंथांनि चेनेला जाबाय नोंथाङा गुगल एडसेन्सखौ क्रिएट खालामनो हासिगोन बेफोरबायदि फैखागोन बिनिखायनो जोङो मनेटाइज जाब्लासो इउटिउबनि क्राइटेरिया कमप्लिट जाब्लासो जोङो एडसेन्सखौ बानायनांगौ दानिया खिन्थानि गुगल एडसेन्सखौ जोङो मनेटाइज जायनि सिगां जाय बिथांमोना गुगल एडसेन्सखौ क्रिएट खालामनानै गुगल एडसेन्सखौथ' बानायनो हायो मनेटाइज जायाब्लाबो बाट नोंथाङा मनेटाइज जाब्लासो गुगल एडसेन्सखौ बानायनांगौ होननानै आं सानो आरो इउटिउबनि मथे बेफोरबायदिसो खामानिखौ मावनांगौ जाहाथे नोंथाङा इन फिउचार जेबो प्रब्लेम जाया आरो जाय बिथांमोना चेनेला मनेटाइज जायाखै बिनि सिगां गुगल एडसेन्स क्रिएट खालामबाय बबेबा मोनसे जिमेलजों बिनिफ्राय क्रिएट खालामखांनायनि उनाव बिथाङा गुगलाव लगइनबो खालामनानै नायबाय नोंथांनि एडसेन्सआ जाबाय ओमफ्राय जेब्ला नोंथांनि चेनेला सानसे समाव क्राइटेरिया कमप्लिट जागोन 1000 साबस्क्राइबार जागोन अब्ला नोंथाङा बै जिमेल गुगल एडसेन्स क्रिएट खालामनाय जिमेलखौ नोंथाङा बावबाय गोसोआव ला लाइभआव सासे मानसिया गावनि डकुमेन्टजों मोनसेल' गुगल एडसेन्स बानायनो हायो बिनि अनगा नोंथाङा बानायनो हाया जेब्ला नोंथांनि चेनेला मनेटाइज जाखांनायनि उनाव जेब्ला बै जिमेलखौ बावफ्लांबाय नोंथाङा आरो गोदान जिमेल क्रिएट खालामसिगोन अब्ला बेयाव देखायसिगोन जे यु हेभ एन एक्जिस्टिं एकाउन्ट नोंथाङा डुप्लिकेट एकाउन्ट बानायबाय बिनि थाखायनो नोंथांनि गुगल एडसेन्सआ बेयाव डिसेबल जाना होयो अब्ला जोङो बांसिनानो बेफोरबायदि खामानिखौ गोरोन्थिखौ दा गोदान इउटिउबारफ्रा मावगासिनो बिनि थाखायनो जोङो इउटिउबनि जिथु क्राइटेरिया बे कमप्लिट जायागौमानि जोङो गुगल एडसेन्सखौ बानायथ'नो नाङा मानो होनब्ला बिराद गिदिर प्रब्लेम जाहोयो बे उनाव नोंथाङा गुगल एडसेन्स आरो रांनि उनाव नोंथाङा खारथ'नाङा नोंथाङा इउटिउबनि क्राइटेरिया जिथु 1000 साबस्क्राइबार 4000 आवार्स वाच टाइम कमप्लिट बिनि सायावसो नोंथाङा खारनांगौ नोंथाङा दा रांनि थाखाय बा गुगल एडसेन्सनि थाखाय नोंथाङा सानथ'नो नाङा अके अब्ला नोंथाङा मिथिबाय जे गुगल एडसेन्सखौ जों माला क्रिएट खालामनांगौ लाइभआव जोङो गावनि डकुमेन्टजों खनसेल' जोङो गुगल एडसेन्सखौ क्रिएट खालामनो हायो बेखौ गोसोआव ला अब्ला नोंथाङा एसेबाबो बुजिबाय जानो हागौ जाहाथे नेक्स्ट नोंथाङा बेफोरबायदि खामानिखौ गोरोन्थिखौ दा माव गोबाङानो बेफोरबायदि गोरोन्थि मावगासिनो दा बिनिखायनो आङो साफ्रोमबो नोंथांमोननि निउ इउटिउबार जायना मनेटाइज जाथ'वाखै बिथांमोना गुगल एडसेन्सनि सोमोन्दै सानथ'नाङा रांनि सोमोन्दै सानथ'नाङा नोंथांमोना हानाय मानिखौ भिउस आरो साबस्क्राइबार वाच टाइम बिनि सायावसो नोंथाङा दिमागखौ लागायनांगौ अके लोगोफोर अब्ला
नोंथाङा एसेबाबो गियानखौ मोनबाय जानो हागौ नलेजखौ मोनबाय जानो हागौ जाहाथे नोंथाङा बे भिडिअनिफ्राय बे नलेजखौ लानानै नोंथाङा एप्लाइ खालामो जाहाथे इन फिउचार नोंथांनि चेनेला जेब्लाखि क्राइटेरिया कमप्लिट जाया नोंथांनि चेनेलाव गुगोल एडसेन्सनि रिलेटेड जेबो प्रब्लेमखौ जाला होननानै आङो साननानै लाखाबाय आरो नोंथांनि चेनेला जुदि मनेटाइज जाबाय अब्ला नोंथाङा गुगोल एडसेन्सखौ क्रिएट खालामथ'वाखैबा जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथाङा सिगाङो नायग्रो बोरैहाय जोङो गुगोल एडसेन्सखौ क्रिएट खालामनांगौ गुबुन गुबुन भिडिअ दङ गुबुन गुबुन चेनेल दङ बेफोरनि सोमोन्दै मोजाङै डिटेलै एक्सप्लेन खालामनानै खिन्थायो लाइभ देखायो आंनि चेनेलावबो दङ गुगोल एडसेन्सखौ माबोरैहाय क्रिएट खालामो नोंथाङा बे भिडिअखौ चेक खालामनानै नाय आं डिटेलै नोंथांमोननो गावनि बर' रावजोंनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय दंखायो गोबां पुराना मोजां भिडिअस दङ नोंथांमोननि मिथिनो लुगैनाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ भिजिट खालामाखै बिनि थाखायनो गोदान बे कुइसन्सखौनो बे भिडिअ थाखानाय भिडिअनि कुइसन्सखौनो सोंहरो उमुकनि भिडिअ लाबो ओरै थोरै खालामबा बोरै जागोन गासैबो डिटेल भिडिअखौ नोंथाङा खनसे प्लेलिस्टआव चेक खालामनानै नाय अब्लानो नोंथांनि मिथिनो लुगैनाय भिडिअआ बेयावनो मोनगोननो हागोन आरोखि अके लोगोफोर अब्ला भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामना हो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार